बे सम इसोरनि रावखौ जोङो सोलोंगोन। आङो दिनैनि इसोरनि रावखौ लादों जाहैबाय माथाइनि 20निफ्राय 24 पदसिम आङो 19 फरायनि। बेयाव गोजौनि सिराव बेबायदि लिरदों जाहैबाय जेबिदानि हिनजावनि खावलायनाय। बे समाव जेबिदानि बिहिया गावनि बिसाज्ला सानैखौ लोगोआव लानानै जिसुनियाव थांदों आरो गावनि हास्थायनायखौ बुंफुदनो थाखाय आथिङाव हमनानै खुलुमदों। जिसुआ सोंबाय, नोङो मा हास्थायो? बियो बुंफिनबाय, नोङो आंनो जबान होदो। जेब्ला नोङो राजा जागोन अब्ला आंनि बिसाज्ला सानैखौ नोंनि सिंहासननि आगदाजों सासे आरो आगसिजों सासे जनो होदो। जिसुआ होनबाय, नोंसोरो मिथिया नोंसोरो मा हास्थायदों? मा आं जेखौ लोंनोसै नोंसोरो बे सैनांनायनि खुरैखौ लोंनो हागोन ना? बिसोरो बुंबाय, औ जोङो हागोन। जिसुआ बिसोरखौ होनबाय, नंगौ, नोंसोरो आंनि खुरैनिफ्राय लोंगोन, नाथाय सोर आगदाथिं आरो सोर आगसिथिं जगोन बेखौ सायख'नो आंहा इखथियार गैया। आंनि आफाया जायफोरनि थाखाय थाम थिम खालामदों बे आसनफ्रा बिसोरनिसो जागोन। इसोरा बे गोथार बाथ्रा फरायनायनि सायाव गिदिर आशीर्बाद होथोंसै। बेखौ बुजिनो हानायनि इसोरनियाव आरज खालामो। सोरगोनि मान आरो समायनाय जोंखौनाय इसोर आफा, नोङो जोंखौ अननोखाय प्रभु आफा दिनैनि बे समाव जोङो नोंनि रावखौ जोङो सोलोंनायनि थाखाय नोंखौ बाख्नायनो थाखाय जोङो जथुम मोनबावबाय। बिनि थाखाय नोंखौ हामबाय आरो आंबायनो प्रभु जिसु आफा नोंना खावलायदों। आफा दानो आङो नोंनि रावखौ नोंनि फिसाफोरनि गेजेराव आंनो बुंनो आंहा जेबो बोलो, आंहा जेबो अबिगथा गैया प्रभु। नों बिनिखायनो आफा नैबे नोंनि रावखौ नोंनि फिसाफोरनि गेजेराव बुंनो हानाय, नों आंनो मोजांथारै बुजायना होनो हानाय नोंनि सोरगोनि गियानखौ आंनि जिबनावबो नों होदो प्रभु जिसु आफा। बिसोरो जेन गासैबो मोजांथारै बुजिनानै प्रभु आफा बेबायदिनो नोंनि बाथ्राजों प्रभु आफा दैदेनजानायखौ मोननो हानाय बायदि प्रभु नों बेबायदि गिदिर आशीर्बाद होदो बिथांमोननि सायावबो प्रभु। नों आंनि सायावबो बेबायदिनो मोजांथारै बुंनो हानाय, नोङो बिजिरनानै होनो हानाय, नों बेबायदि नोंनि आशीर्बादखौ होगोन होननानै नोंनाव गिदिर आसाजों फोथायनाय दङ प्रभु जिसु आफा। नोंनाव गथायदों सैथाना नोंनि राव सोलोंलायनायखौ मोजां मोना प्रभु जिसु आफा। जोंनि गोसोफोरखौ उगुल थुगुल साननायफोरजों जोंखौ दिनै प्रभु आफा बावगारहोयो। नों बेबायदि दुष्ट आत्मानि नासयनायफोरखौ नोङो जोंनिफ्राय बोखारनानै होदो प्रभु। नोंनाव गथायदों नैबे आरज गासैबो समखौ नोङो होनानै जोंखौ फाथनोबो बोखांग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि जाथों। आमेन। बेयाव बेबायदि होनदों, गोजौनि सिरियाव बेबायदि लिरदों जाहैबाय जेबिदाइनि हिनजावनि खावलायनाय। बे जेबिदाइहा सानै बिसाज्लाफोर दङमोन होननानै जोङो मिथिनो मोनो। बेबायदिनो बे जेबिदाइनि हिनजावा जेबिदाइनि बिहिया गावनि बिसाज्ला सानैखौ लोगोआव लानानै जिसुनियाव थांदों। बेबायदिनो बिहा सानै बिसाज्लाफोर दङमोन आरो बियो बेबायदिनो लोगोआव लानानै जिसुनियाव थांदों आरो मा होनदों, गावनि हास्थायनायखौ बुंफुदनो थाखाय आथिङाव हमनानै खुलुमदों। बेबायदिनो बियो जेबिदाइनि हिनजावा गावनि सानै बिसाज्लाखौ लानानै बियो जिसु ख्रीष्टनाव थांदों आरो बियो बेबायदिनो गावनि गोसोनि साननायखौ बुफ्रुनो थाखाय आरो बुंफुदनो थाखाय बियो जिसु ख्रीष्टखौ मा होनदों, आथिङाव हमनानै खुलुमदों होननानै जोङो मिथिनो मोनो। जिसुआ सोंबाय, नोङो मा हास्थायो? जिसु ख्रीष्टआ बे हिनजावनियाव सोंबाय। बियो जेब्ला बेबायदि आथिङाव खुलुमो अब्ला जिसु ख्रीष्टआ सोंबाय, नोङो मा हास्थायो होननानै बे हिनजावनियाव सोंदों। बियो अब्ला बे समाव बे हिनजावा बुंफिनबाय, नोङो आंनो जबान होदो। जेब्ला नोङो राजा जागोन अब्ला आंनि बे बिसाज्ला सानैखौ नोंनि सिंहासननि आगदाथिं सासे आरो आगसिजों सासे जनो होदो। जिसु ख्रीष्टनियाव बे हिनजावा बेबायदि खावलायहैदों, नोङो जेब्ला राजा जागोन अब्ला जेब्ला नोङो आसनाव जगोन अब्ला नोङो आंनि बिसाज्ला बे सानैखौ नोङो सासेखौ आगदाथिं आरो सासेखौ आगसिथिं
जनो होदो होननानै बेबायदि जेबेदाइनि हिन्जावा जिसु ख्रिस्टनियाव बेबायदि खावलायहैदों। बे समावहाय जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंदों, जिसुआ होनबाय, नोंसोरो मिथिया नोंसोरो मा हास्थायदों। बे समाव बे हिन्जावनि खावलायनायाव जिसु ख्रिस्टआ बेबायदि फिननायखौ होदों, नोंसोरो मिथिया नोंसोरो मा हास्थायदों। मा आङो जेखौ लोंनोसै नोंसोरो बे सैनांनायनि खुरैखौ लोंनो हागोन ना? जिसु ख्रिस्टआ दे बियो संसाराव फैनानै गोबां बियो मा जोंनि पापनि थाखाय बियो गोबां बेबायदिनो बियो दुखु खस्थ' मा सैसोनानै बियो गासैखौबो फेजेननानै बियो सोरगोआव बियो थांदों। बेबायदिनो बे हिन्जावनि खावलायनाया जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंदों, नोंसोरो मा सैनांनायनि खुरैखौ लोंनो हागोन ना? नोंसोरबो हागोन ना होननानै जिसु ख्रिस्टआ बिसोरनियाव बेबायदि सोंदों। बिसोरो बुंफिनबाय, औ जोङो हागोन। बे समाव बेबायदि बे जेबेदाइनि हिन्जावा बेबायदि बुंफिनबावदों, औ जोङो हागोन होननानै बियो बुंदों। जिसुआ बिसोरखौ होनबाय, नंगौ नोंसोरो आंनि खुरैनिफ्राय लोंगोन, नाथाय सोर आगदाथिं आरो सोर आगसिथिं जगोन बेखौ सायख'नो आंहा इखथियार गैया। बे समाव बिनि बेबायदि खावलायनायाव बे हिन्जावनि बेबायदि खावलायनायाव बियो बेबायदि बुंदों, बिदि खावलायदोंमोन, नोङो जेब्ला राजा जागोन, जेब्ला नोङो आसनाव जिरायगोन, अब्ला आंनि सानै फिसाज्लाखौ सासेजों आगदाथिं आरो सासेखौ आगसिथिं बेबायदि फज'नो थाखाय बेबायदि बिदों, नाथाय बेखौ सायख'नो थाखाय आंहा जिसु ख्रिस्टआ आंहा बेखौ सायख'नो इखथियार गैया होननानै बुंदों। सोर आगदाथिं आरो सोर आगसिथिं जगोन बेखौ सायख'नो आंहा इखथियार गैया होननानै जिसु ख्रिस्टआ बेबायदि बे हिन्जावनि खावलायनायाव बेबायदि फिननायखौ होनो गोनां जादों। आंनि आफाया जायफोरनि थाखाय थाम थिम खालामदों, बे आसनफ्रा बिसोरनिसो जागोन। बियो बेबायदि बुंहरदों, आंनि आफाया बेबायदिनो जे सोरगो रायजो, बे सोरगो रायजोआ साफ्रोमबो इसोरखौ फोथायग्रा आरो इसोरखौ बेबायदिनो जायफ्रा इसोरखौ फोथायगोन, बेल'सो जोङो साफ्रोमबो जोङो सोरगोखौ मोनगोन। जेनाखि सोरगो बियो जोङो साफ्रोमबो धोरोमियाफोरनि थाखाय इसोरा बेखौ थिनानै दोनखादों। बिनिखायनो बे हिन्जावनि खावलायनायाव जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंनो गोनां जादों, सोरखौ आगदाथिं आरो सोरखौ आगसिथिं सायख'गोन, आंहा बेखौ सायख'नो इखथियार गैया होननानै जिसु ख्रिस्टआ बेबायदि फिननायखौ होदों। जोङो साफ्रोमबो इसोरखौ फोथायाब्ला जोंहा रावबो सोरगोआव जोङो हाबनो मोननाय नङा। जोङो बेखौनो जोङो मिथिनो हायो जाहैबाय। आङो दिनैनि इसोरनि रावखौ आङो बेयावनो बुंनानै दोनथ'बाय। जिसुनि मुङै आमेन।